बिथाङा खुरुदादु, दा बिथाङा लं लं पय पय, बिथाङा दा मेगन हादों। बेयो लांथिया टय, बियो दा गेम गेलेदों, बिथांखौ नायनो हागोन। थैल' नै थैल' खामानि गैया नै दा जुथाबो गिदिर गिदिरथार। बिथाङा गेमार, इउटुब चेनेल दङ, खोन्थागोन आं, नायबाय थानो हागोन। जुथाबो गिदिरथार फाला बेना। बेयो भिडिअ माबा नायग्रा, बेनाबो जुथा गिदिरथार। नै गाइस नै हिनजावल' नुथोंसै। आलु फान्थाव बेलाथि। दा नै बिथाङा उन्दुदों। अमाय ए इउटुबार फैनायावनो दाबो उन्दुयो नामा? वाव नै जोंना भिउआ बेनो आरोना, खोरखि बियो बरिया आरोना। बिथिं मोनसे भिउ दङ, नोंथाङाबो थांनो हागोन। भिउआ बिथिंबो आरोना। नै जानजियाव दैहु लानानै होननाया। र' आं बाहेरनि भिउखौ खोन्थागोन। होद साला मानसिफोर फाख्रा सिख्रा दं। नै नै बेनो भिउआ ओरैबायदि आरोना। सान्दुङा वाव बरिया नंखाय लुक्सखौ। जों खमैबो सारिथाला बिल्डिंआव थायो। नै बेनो जोंना लामाया, ओरै ओइथिं दखान मोनो, जौ दखान। बैथिं थांबा ओइथिं माबा साहा दखान मोनो। ओरै दा ओइथिं आं खोन्थागोन, गोजौ गाखोना भिउखौ खोन्थानो हायो। आं खोन्थाथ'ला दा, आरो दं आरोना, गोजौआव गाखोलांनो हानाय गोहो दं, नाथाय खोन्थाथ'ला। नैथिं बन्दा मानै दं। नै इसोर दा खोमसि खोमसि, इसोर दा खानाय सिनदों। मा खोमसि खोमसि गथ'सो नामा? नै वा नै हानि सिंनि सिनजादों बिथांमोना, हानि सिंनि। नै आन्दार पेना माबा आमेरिकानि बावसो ना बिनिया, नायनो आन्दार पेना ना आमेरिकानि बावसो। ओमफ्राय मा गोसोम गोसोम नुबाय थायो।